खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआव गोबां रोखोमनि दखना देखायगोन आङो खम बेसेननिफ्राय हाई रेन्जनि दखना गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन थ' भिडिअआ एसे गोलाव जायोबा आङो मोननै माने बानायगोन भिडिअखौहाय जाहाथे नोंथांमोना नायनो थाखाय बरिं मोननि बादि आरोना जायफ्रा दखना बायनो थाखाय नेनानै दं हाबाफोरनि थाखाय नोंथांमोननो आङो देखायग्रोनोसै सिगाङावहायनो मिक्स पार्ट आरो मिक्स पार्टनि मध्येबो क्वालिटी दं दै गोबाङा माने सानदों आरो जेनेबा दाखालिफोर एसे सिगांहाय बांसिन खमाव होदोंमोन दायो एसे बिदि नङा क्वालिटी बाय क्वालिटीसो दै थ' नोंथांमोननोहाय आङो क्वालिटी बाय क्वालिटी मा रोखोमनि क्वालिटी बेसेबां रेन्जनि मोनगोन नोंथांमोना नायनानै लादो दामाथ' एकदम एफोर्डेबल रेन्जआव मोनजोबखागोन थ' गिबियावनो आङो हाबानि थाखाय देखायग्रोनोसै दे गिबियावनो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां हाबानि थाखाय ब्राइडल कालेक्शन फैदों दायो जायफ्रा रेड एंड गोल्डन कालाराव नागिरदोंमोन हाबानि थाखाय थाबैनो बुकिं खालामनानै लादो एखेबारे मोजां आरोना रेडआवहाय ब्लेक थायोबाथ' माने हाबाफोराव गाननो असुबिदा नालाय थ' बिनि थाखायनो नै नायनानै लादो ओरैबादि समायनाखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन हाबानि थाखाय ब्राइडल जुरि पार्ट आरोना अल बडि जुरि पार्ट जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखानै बियो ब्लाउज पिस बेयो साद्रि ओमफ्राय नै दखनाया रेड कालाराव सोर सोंबाय थादोंमोन सोर थाबैनो अर्डार होना लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन नै बेखौबो मोनगोन हाबानि थाखाय जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन आरोबाव रेड कालाराव ओरैबादि मोजां हाबानि थाखाय जायफ्रा एसे खम रेन्जआवहायनो मोजां क्वालिटीनि दखना नागिरो आरोना हाबानि थाखाय नोंथांमोना दायो अर्डार खालामनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पिंक कालाराव सोर पिंक कालारनि सोंहरदोंमोन दायो मोनसिगोन रिसेप्शन पार्टीफ्राव गाननो थाखाय ओरैबादि समायनाखा एकदम क्वालिटीखौबो माने बुंनोनो नांखा ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होना लाबा जाबाय दायो आंनियावहाय टस मुगाबो मोनगोन आरोना जायनो नांगौ टस मुगाखौबो सोंहरनो हागोन आङो नोंथांमोननोहाय हरगोन देखायहरगोन दायो नायदो नै सनाफोर एप्पल कालाराव ओरैबादि समायना रमायना डिजाइनावहाय गासैबो लेटेस्ट कालेक्शन गोजा जा देखायदों जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लाबानो जाबाय नङाबा मोनस्लाबनाय नङा दाखालिबो बिदिनो जादोंना एखेबारे भिडिअ होनाय लगे लगे बुकिं कमप्लिट ओमफ्राय दानिया जायफ्रा उनाव सोंहरदोंमोन बिसोरो मोनाखिसै सोर सोंहरदोंमोन नेनानै दङ थाब बुकिं खालामनानै लाखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा मेहेन्दी कालाराव सोर सोंहरदोंमोन मेहेन्दी कालारनि लाबो आब' मिक्स पार्टनानै ओरैबादि मोजां हेभि क्वालिटीयावखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनावहाय मोनस्लाबनाय नङा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन मेहेन्दी कालाराव लेटेस्ट डिजाइन बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दायो गासैबो एफोर्डेबल रेन्जआवनो मोनजोबगोन नोंथांमोना दायो नायदो नै आब'मोन आगैमोन हाबानि थाखाय ओरैबादि मोजां गरजेसखा लेटेस्ट डिजाइन दानिसो ओंखारनाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो मिक्स पार्टनि कालेक्शन गासैबो एफोर्डेबल रेन्जआवनो मोनजोबगोन नोंथांमोना ओरैबादि समायनाखानि डिजाइनफोरखौबो नायनानै ला आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा गोमो कालाराव सेलाय बिलाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाब्ला उनावहाय मोनस्लाबनाय नङा समायना आरो सिनि क्वालिटीयानो बेलेगखा मोजाङानो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि बिउटिफुल मोजांखा एकदम हाबानि थाखाय सोरनो नांगौ थाब बुकिं खालामनानै लादो नङाब्ला उनावहाय मोनस्लाबनाय नङा रिसेप्शनफ्राव गाननो थाखाय सोरनिबा लोगोफोरनि पार्टीफ्राव गाननानै थांनो थाखाय सिख्लाफोर सनाफोर ओमफ्राय बाबुलै बेफोरो फैसा हरजोबनायनिखा बुकिंखा मोननाय नंला एखौहाय नै सोर सोंहरदोंमोन नेक्स्ट फैबावगौ सानथामसो उनावहाय सफैगोन एकदम थाबैनो बुकिं खालामनानैहायसो लाखानांसै आरो ओमफ्राय नै सेरफांगुरिनि आब' नोंनियाबो सफैबाय दे ओइ थांदो नोंसोर ओरै
खै बेखेव खालाबो आङो माने डिमान्डआनो बारा नालाय नङाबा गोसोफ्रा ओरै बायलांजोबगोन आब'मोन आगैमोन नै बे डिजाइनाबो सफैबावबाय कालाराबो ओरैबादि मोजांखा सोर सोर सोंहरबावदोंमोन थाबैनो बुकिं खालामनानै लादो ओरैबादि मोजांखा नै डिजाइनाबो लेटेस्ट डिजाइन दै समायना रमायना नायदो नै आब'मोन आगैमोन बेबी पिंक कालाराव ओरैबादि मोजांखा डिजाइनाबो सोर सोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो बिराद समायनाखा सिनि क्वालिटियाबो बिराद मोजां दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि इउनिक कालारखा जायनो बुकिं खालामग्रोगोन बेसोरनो मोनगोन ओरैबादि लिमिटेड स्टकआवहाय सफैजोबदों बेफोर गासैबो दिनै जेसेबां देखायदों आङो लिमिटेड स्टक जोबखा थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा बिदि कालारखौ आंलाय बिराद मोजां मोनजायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय ओरैबादि समायनाखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन दानि दसे सिगां देखायनाय सेम कालारावनो नाथाय आगरनि डिजाइननि जे कालार बे डिजाइनाबो एखे कालाराल' एसे बेलेग जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायफ्लेखानाय बेबो आरो आगैमोन नै स्टिल कालारा खुनुरुखुम गांसेल' सफैफिनबाय सोर सोर सोंहरबावदोंमोन थाबैनो बुकिं खालामनानै लादो नङाबा दाखालिनि बादि मोननाय नङा आरोना ओरैबादि डिमान्डखा जोबोर समायना सिनि क्वालिटियाबो बुंनोनो नांखा ओरैबादि मोजांखा